তো আমি তাকে বুঝুন দিলে হামে মাইয়া ফারো তামিনকে তিনি 10 তারিখ জুন 6 মাস তিনি সালা जों बुमानि बदलङै जों তিনি खायजाखा आबोनि बागै दिलेके हामबाय ते अरो फाइमाजा फाइनेन्सनि सेंट्रल कमिटिनि मेम्बार बनबो दिलेके हामबाय मारो ते सिनि पन्चायत बदि जत दङै रङ फोरबो दिलेके हामबाय मारो तामनिके जों दाबो खालायना जाखा सिनि बुमा बदल होनाय जों कायसा सिनि एजेक्टिभ बडि खायनाय जों प्रेसिडेन्ट ताइ भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मावके जों आबोनि बिसिंथिनो जों सामंना जों गाहाम कायति सालानि तै डेभलप खायनाय तै जों देबो दङ सिनि मेम्बार दङ जों दाबो सिनि 21 जना जों मेम्बार जों खायना जाखा जों आबोनि बिसिंथिनो जों जतनो साखाय जों सामं खालायनाय तै आं बुमा बदल इंगै आं कायसा प्रेसिडेन्ट ngै आं सङै ना रोजाखा दिलायके आं हामबाय सिनि जेनेरेल सेक्रेटारि हाय जंमानि बागै ते बर'नि बिसिदिनो संखा नि आं मतिनो गयसो दिना आं सामु खायनानि हिनै दिना आं आनिखा बेरावै आं सामु खायनाय सिनि राजा सिनि बिनि दागिमानि बिसिदिखिनो जों सामुना जों खालायलायनाय आसोखैनो आरोना पाखि हामबाय তিনি ককথুম নাইরং বেলেকে হামাই মারো जों তিনি পূর্ব রতনপুর এলাকা রঙিনাই তিনি বোমা বদল খাজাকা ও বোমা বদলনি যে जों তিনি 7 जना जों सामुं खालायनायनि बागै नारक जाखा তিনি सिनि सेन्ट्रेल कमिटिनि फाइमानजाक सिनि बरंबरां सिनि दारमेन्द्र फाइ सकायजाक बिनि खौतिनो তিনি पलखाय सायवन जों তিনি 10 तारिख जून मासनि 2021 पूर्व रतनपुर हाई जागाव जों चिनी पार्टी अफ त्रिपुरा मथानि उंगैनाय जे बुमा बदल दैट इज TWF माने त्रिपुरा वमेन अर्गानाइजेशन नि और कायसा कमिटी खाजाका अ कमिटी ओ जतन तंग एवं जों बुसकांग 2023 नि विधानसभा नाहारै जों जत चिनी अ पूर्व रतनपुर एलाकाव गाहाम के सामु थांनायनि बागै जों बुमा बदलतै दिनैनि साल गाहाम के जों कायसा कमिटी खाजाका अ कमिटी नो उनाय सेंट्रल सिक्युरिटी लाभ फायनाय अरनि बिसिंग जों सेंट्रल बॉडी अब 2 जना बा 3 जना अरनि रहर जागनाय बरं सबसे गाहाम के सामु थांनाय एवं चिनी बुमा बदल नंखा चिनी मोस्ट ऑर्गेनाइजेशन बरंनि ऊपर नो चिनी सारा अपनी पार्टी ऑफ त्रिपुरा मथानि डिपेंडेंट बरं गाहाम सामु थांखांके जों बुसकांग गाहाम का आगु थांमानाय हिनाय जतन सावै जों आं आसुजरा साइनो दिनै न बुमा बदल नतैनाय अ अर्गानाइजेशन बा अ अपनी बागै जों जतन आं खामबाया पारे चिनहरनि लोकल जे पूर्व रतनपुरनि जत त्रिपुरा मथर दंनाय जतन आं खामबाया पारे चिन टप अरन थाखा त्रिपुरा मथा आयो लखं त्रिपुरा मथा आयो लखं बुबाग्रा आयो लखं त्रिपुरा मथा आयो लखं बुबाग्रा आयो लखं बुमा बदल आयो लखं बुमा बदल आयो लखं